नि नायगिरि रायजो राजानिसिम गिबियावनो बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिदों। दिनै जोङो नैबे समाव सासे हारिमुनि बिथिङाव जाखांबोनाय मेथाइ खनगिरि जोङो रायजो राजानि सिगाङाव सिनायथि होनो लाबोदों आरो बिथाङा दा बावैसो जोंनि ओनसोलाव गुबुन गुबुन जायगाफोराव जिखिनि स्टेज शो प्रग्राम बेखौ बिथाङा खालामबोदों आरो जानो हागौ नोंथांमोना मिथिगौ जे फुकन बर'नि उनाव दा बिथाङाबो बे मोनसे गामिनिनो बेनिखायनो नैबे समाव जोङो जोंनि निउस 24 नि गासै नायगिरि बिथांमोननिसिम जोङो सिनायथि होनो लादों। बिथाङानो जाहैबाय उथिफुनाय सासे मेथाइ खनगिरि सानसुला बर'। दा बेखायनो बिथांखौ निउस 24 बड'लेण्डनिफ्राय खुलुमनायखौ बावहरदों आरो नैबे समाव जोङो बिथांनि माखासे खोथाफोरखौ मिथिनो नाजागोन जा बिथाङा मेथाइनि बेलायाव आगान सुरनानै माब्लानिफ्राय आगान सुरामोन आरो बे मेथाइखौ मानि थाखाय खननो नाजादों आरो बे मेथाइआ हयथ' साफ्रोमबो मेथाइ खनगिरि मोनाव माबा नङा माबा मोनसे जाहोन थायो हयथ' बिथांनियावबो बेबायदि जाहोन थानो हागौ। बेखायनो नैबे समाव बिथांनि जिउ जारिमिनखौ एसे मिथिनानै लानाय बेखायनो सानसुला बर' नोंथाङा जिहेथु मेथाइनि बिथिङाव आगान सुरबाय दा बे माब्लानिफ्राय मेथाइ खननो सोलोङामोन आरो दिनैसिम बबे बबे माने मा मा रावनि मेथाइफोरखौ खनदों आरो नोंथांनि जोनोम गासैखौबो एसे जोंनि नायगिरि बिथांमोननो फोरमायना होब्ला मोजां जागोन। खुलुमबाय, आंनि मुङा सानसुला बर'। गिबि गिबियावनो निउस 24 बड'लेण्ड बिथांमोननि निउस चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो साबायखर बावनाय थाबाय। माब्लानिफ्राय मेथाइखौ खनजेनदोंमोन? मेथाइखौ खनजेननाय होनोब्ला आं 2011 निफ्राय जागायदोंमोन खननायखौ एसे बे समाव एसे उन्दै बैसोआवनो जोंनि जायगाफोराव बा बायदिसिना बिदिनो एबसुनि बायदिसिना कनफारेन्सफोर जायो, बैसागु फोरबोफोर जायो, गामिफ्रावबो जायोमोन बिदिनो बेफोराव माने बिदिनो फिसा फिसा मेथाइ खननाय एबा करास रोजाबनायाव बाहागो लायोमोन। बिदिनो 2014 सोआव बिदिनो भकेलबो लानाय जादोंमोन। फार्स्ट टाइम कुचबिलाव मोनसे भकेल मिउजिक कलेज दंमोन, बेयाव जोंहा आमायानो खुलिदोंमोन बेयाव। ओमफ्राय बेयाव लादोंमोन फार्स्ट टाइम, बेयाव लानानै बेनिफ्राय उनाव बिदिनो सम आरो खाबुनि थाखाय लानाय जायासै, स्टप खालामनाय जाबाय। बे माने जाय भकेल माने मिउजिक कलेज बेयो मा जाखो? मिउजिक कलेज बेयो दायो ड्रप जाबाय, गैथ'ला, स्टुडेन्ट गैयिनि थाखाय बेबायदि। आमाय होननानै रायजोफ्रा मिथियाबोथ' माने मुंखौ एसे बुंना होबा मोजां जायो। आमाय बिनि मुङानो जाहैबाय रबिराम बर'। बिथाङा बुंदों जे रबिराम बर' बिथाङा माने नट अनलि मिउजिकल' नङा, हयथ' बिथाङा खोब दायो आथिखालाव मोजां मोजां सेरजाफोरखौबो बानायनो हायो। दा बेखायनो सोरबाफोर गोसो गुदुं हयथ' सुबुंफ्रा दङब्ला बिथांनि खाथियाव माने फैनानै सेरजाबो सोलोंनो हायो, नङा होमबा? जायखिजाया बेखौ मोजां खोथाखौ नोंथाङा बुंबाय। बेनिफ्राय मेथाइ होननानै बुङोब्ला माने क्लासिकेलबो दङ, दा क्लासिकेलजों लोगोसे जोंनि माने फक माने मेथाइफ्राबो, दा बे फक मेथाइखौ बांसिनै मोजांसिन मोनो ना क्लासिकेल लाइननि माने मेथाइफोरखौ मोजां मोनो? आं मडार्नबो थाहैबाय। आं बुंनो थाङोब्ला फक टाइपनिखौ आं बांसिन मोजां नाङो रोजाबनानै। फक टाइप होननाय लोगो लोगो जोंनि बैसागु मेथाइ थाबाय, हाबा जानाय मेथाइ थाबाय, सुबुं मेथाइ थाहैबाय। जायखिजाया नैबे समाव रायजो राजानो जुदि माने मोनसे जायखौ होनना बुंदों फक मेथाइ, खुगा मेथाइ, बेखायनो दोंसे एसे माने आवरायना होबा जोंनि नायगिरि बिथांमोना। खुगा मेथाइ हिसाबै जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बिथांनिनो दोंसे मोजां खुगा मेथाइ, बिफाङाव बानानै। एसे आवरायना होदो। बिफाङाव बानानै बिखाफोरजा जुगुगु दाउथु गाबदों, हनै लेङियागै दुखारु दाउथु गाबदों, दाउथु गाबदों
आगै मैनागुरिनि सेवारि जोंनि सना अखाफोर बैसागनि अखा दैजों हनै जोमैनाय दावनाय दावबोलायखौ हनै जुलि लायै लायै ना खुरसा अखाफोर बैसागनि अखा दैजों हनै जुलि लायै लायै दावबोलायखौ हनै जुलि लायै लायै ना खुरसाय ना खुरसायाखै मैनागुरिनि सेवारि जोंनि सना मैनागुरिनि सेवारि जोंनि सना जोबोद साबगौ जानो हागौ दायो जायफोर माने उथिफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला मेथाइ खनगिरिफोर माने गोसो गुदुं बिथांमोना हयतो नीलेश्वर देंखो होनना बुंबा हयतो बुजिबाय बेखायनो बे नीलेश्वर देंखोआ आलादा मोनसे जोंनि बर' हारिमुआव जायगा दङ आरो बेबायदिनो जि खुगा मेथाइ जायफोर बैसागु मेथाइफोर दङ बेफोरनि आलादा आलादा बेफोर माने गोदोनिफ्रायनो जोंनि गेजेराव समाजारि बिथिङाव गोहोम खोख्लैबोदों बेखायनो जोबोद साबायखर बावदों बेफोरबायदि मेथाइखौ जोङो जुदि नैबे समाव लायोब्ला खनोब्ला हयतो जोंनि उन जोलैफ्राबो बेखौ माने लानो गोनां बाख्नायथावना बे मेथाइखौ आरो खोब ओंथि गोनां बेहाय जायफोर माने अन्तराफोर दङ बे अन्तराफोर जिखिनि स्थायि दङ बेफोर बिराद माने ओंथि गोनां बेखायनो जोंनि उथिफुनाय लाइमोनफोरा हयतो बेखौ माने सोलोंनायाव गोनांथि दङ होननानै नोंथाङा सानो ना बे मेथाइफोरखौ माने सोलोंनांगौ बेनिखायनो दा बेफोर जाहैबाय माने नीलेश्वर देंखो दा नैबे समाव बै जायफोर माने ओनसोलाव नोंथाङा माने माबा खालामबाय स्टेज प्रग्राम खालामबाय दा बे स्टेज प्रग्रामफोराव खालामनायाव माबाफोर उसुबिदा मोनो बा उसुबिदा मोनोब्ला बबे बबे बिथिङाव उसुबिदाफोर फैयो उसुबिदा माने बेबायदिथ' उसुबिदा एसेबां मोननाय जायाखै गोदान हिसाबै आङो प्रग्राम खालामनाया थांनाय बोसोरनिफ्राय बेबायदि पार्सनेलि प्रग्राम खालामदों थांनाय बोसोराव बिदिनो खाथियाव हिसाबै बिदि बेंमारियाव मोनसे दंमोन बोथियामारि होननाय गामियाव फार्स्ट टाइम बेयाव प्रग्राम खालामदों आं बेनिफ्राय थांनाय बोसोरावनो गोजान हिसाबै बिथिं बैसागुआवनो माजबादाव थांदों जों साथाम साब्रै देग्लायनि जि माने बैसागु बोथोर बे समावबो हयतो माने माखासेयाव माने जायगाफोर मोनगौमोन स्टेजफोर मोनगौमोन जेनेबा नङा खिन्थु लकडाउननि थाखाय हयतो बेयो जाफुंसारासै दा बेखायनो बे बेलायाव न'आव थानानैब्लाबो हयतो माखासेखौ जों नुदों नाथाय जायफोर खनगिरि बिथांमोनानो माने न'आव थानानै हयतो मेथाइखौ एसे सरसा खालामदों दा नोंथांनि बेलायाव माबायदि जाखो आंनि बेलायाव बिदिनो सोलिदों जायफ्रा न'आव थानानै मेथाइ सरसा खालामदों बा हारिमु सिबिदों बा हारिमु सिबिबोदोंमोन बिथांमोना बिदिनो लकडाउननि समावबो बिथांमोना बिदिनो न'आव थानानै बा भिडिअ खालामनानै इउटुबाव होदों फेसबुकाव होदों बिदिनो सम बारहोदों आंनि बेलायावबो बिदिनो खालामदों खिन्थु आं फेसबुक बा इउटुबाव बिदि होआखै न'आवनो बिदि आं प्रेक्टिस खालामदों बिदिनो बेबायदि माने साधनाखौ नांगौ जायखिजाया सासे माने राफोद जुदि मेथाइ खनगिरि जानांगौब्ला मोनसे माने बे साधना थाखानांगोन साधना थायोब्लासो बे जाफुंसारो नङा होमबा मोगथां महर मोनो दा बेनिखायनो नैबे समाव बर' खुगा मेथाइ दानिया गोदान मेथाइ जाबाय दा बे गोदान मेथाइ होननानै बुङोब्ला हयतो माखासे माने वेस्टार्न मिक्स बे वेस्टार्न मिक्सनि मेथाइफोरखौ हयतो दानि बांसिन लाइमोनफोरा हयतो मोजां मोनो दा बे बेलायाव नोंथाङा हयतो माने गुबुन गुबुन माने जायगाफोराव हयतो स्टेज शो प्रग्राम खालामथांब्ला हयतो बेखौ एसेबाबो माने माबा मोनो नङा होमबा दा बेजों लोगोसे जोंनि ओनसोलाव गोबां हारि माहारिफोर मानसिफोर थाबाय सुबुंफोर थाबाय बे दामोननि मेथाइफोरखौ खोनानो मोजां मोनो जेरैबायदि हमनानै ला साहा बागानफोरनि माने आदिबासिफोर थाहैबाय बेनिफ्राय राभा मेथाइ थाहैबाय बेनिफ्रायथ' हारसाथ' दंखायोसै हारसाखौबो खोनानो नङा होमबा दा बेखायनो नोंथांनि साबसिन मोजां मोननाय मोनसे हारसा मेथाइ माखौ खोनानो मोजां मोनो नोंथांनि आसाम मेथाइ हिसाबै दायो बिदिनो सोलिगासिनो दायो प्रेजेन्ट सोलिगासिनो बेबायदि अब्लाबो फ्रिगो काश्यप दङ जुबिन गार्ग दङ अंगराग महन्त दङ बिथांमोननि गेजेराव सोरनिखौ बांसिन माने साबसिन होनना सानो अंगराग महन्त हिसाबै पापन बिथांनि बुंनो थाङोब्ला बिथांनि हिन्दी मेथाइखौ बांसिन गाहाम नाङो पापननिखौ
पापनिखौ हिन्दी मेथाइखौ बिदिब्ला जोङो नायगिरि बिथांमोननिसिम मोनसे हिन्दी मेथाइ जास्ट माने फार्स्ट लाइनखौ ये मोह के धागे ये मोह के धागे ये मोह के धागे तेरी उंगलियों से जाऊं जे कोई तोह ना लगे किस तरह है सुन जे है रोम रोम एक तारा है रोम रोम एक तारा जो बादलों में से गुजरे माने गोजोननाय गोजोनथाव बांसिन माने मेथाइफोरा हयथ' माने गोबाङा खननो हागौ नाथाय खिन्थु मोनफ्रोम साफ्रोमनियाबो मोनसे माने गारां बे गारांखौ नायनानैसो माने नोंथांनाव बे दङ बेनिखायनो जोङो निउस 24 निफ्राय रायजो राजानि सिगाङाव दिनै जोंनि आखायाव बारा सम गैलिया दा बेखायनो नैबे समाव बिथांनि जे माने मेथाइनि बिथिङाव आगान होजेननाय दा बेयो जेन अराय सम थायो रायजो राजाफोरखौबो जोङो खावलायदों दा बिथांखौबो माने जोङो मोनसे प्लेटफर्म होनांगोन जायगा होनांगोन आरो बेबायदि जायगा होयोब्लासो जोङो माने उन जोलै जायफोर मेथाइ खनगिरि ओंखारबोदों बिथांमोनखौ जोङो माने रायजो राजानि सिगाङाव जोङो दिहुनना लाबोनो हागोन आरो अब्लासो बिथांमोना बावगायलांनो खाबु मोनगोन जेरैबायदि जों बुंनो थाङोब्ला बर'नि गेजेराव बुदां बल्लभनि खोथाखौ बुंनांगोन बिग्राय ब्रह्मनि खोथा बुंनांगोन गौतम ब्रह्मनि खोथाखौ बुंनांगोन सुलेखा बसुमतारीनि खोथाखौ बुंनांगोन दा बिथांमोना जेरैबायदि दिनै मेथाइनि बिथिङाव माने खुब राफोद माने गोरा बिथा खालामनानै गालाङो जाहाथे बेफोरखौ एसे माने लानो नाजायो बेनि थाखाय खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो खावलायगोन जाहाथे बे मेथाइनि जि सरसा जाहाथे बियो थाबाय थायो आरो बेयो माने खेबसे लागैनो रावबो माने राजा जानो हाया मोनसे खोथा दङ दा बेनिखायनो दिनै बिराद मोजां माने नेशनेल इन्टारनेशनेलावबो जोङो जाय बाहागो लानो हानांगौ दा बेनि थाखाय जोंनो नांगोन नाजानाय दा बेखायनो नाजानायखौ लाखिबाय था दा बेनिखायनो नैबे समाव जोंनि समाव जिहेतु गोबां सम गैला बेखायनो नैबे समाव 24 निउस 24 बड'लेण्डनिफ्राय जों बिथांनिसो खोब खम समनि गेजेराव दिनै बिथाङा जोंनि गेजेराव स्टुडिअ फैनानै जा एसे मेथाइनि बिथिङाव बिथाङा जे आगान होनो माने नाजादों मेथाइखौ जे थारैनो बिथाङा मोजां मोनो बेनिखायनो मेथाइ सासे सोलोंनाय हिसाबै सोलोंगिरि हिसाबै जिहेतु बिथाङा फैबाय दा बेखायनो बिथांनि गोजों जिउखौ जों हास्थायदों खावलायदों जाहाथे नायगिरि बिथांमोनाबो जाहाथे अनसायोब्ला बिथांनि जि मेथाइ खननायनि जि थांखि बे थांखियाबो जाफुंसारो आरो बेखायनो नैबे समाव दिनैनि जि दान्दिसे सुंद' मोगा मोगि बेखायनो जोंनि नैबे हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनोसै।